हेलौ गुड मर्निं, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो। दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थालायबाय। ओमफ्राय आङो भिडिअखौ दिनै बानायनोसैलाय होनना बानायबाय। जोंनाव आलासि फैदों। मा होनदों मैयाहाय मादैनि फिसाजोआ न'आव फैदोंमोन जि बियो समबाराव बङाइगाव न'आव थांफिनसिगोन। ओमफ्राय जोंनियाव फैबाय आरोना, जोंनिफ्राय थांनो मोजांसिन जासिनगोन होननानै आरो ओंखायनो थांखोफिनलायला होननानै थांनोसैबा थांसै होननानै फैबाय आरोना। ओमफ्राय दा आङो साहा फुदुंगासिनो, थाब थाब माबा माबि खालामनानै स्कुलाव थांनांगौ नालाय। ओमफ्राय नोंथांमोनहा नायलांबाय था दिनैनि भिडिअखौ। मा फिथाइ बियो? हा माबाय मा आं नुफेराखैनो, मा लिसु बायदि माथो माबायाना? आं नुफेराखैमोनलै, दिनैसो नुफेरबाय, दिनैसो नुफेरबाय आं। गोथांखौनो जायो ना गोमोन? बेगर गोरानो, बेगरानो जायाखै। नुफेराखै आं। गोदै ना गोबाब ना गोखा? हा इउटुबाव होगोन आं। बाबु अबाव थांनो? अबाव थांनो? बावबाय मा? बेलाय भिडिअ खालामफ्लांबा हामगौमोन आङो। हारसिंनो बोरमायाबो बेस्रा हारसिंनो माबानानै खांग्रांनाय। सोर ओइ नै सोरबा मानसिया बिदि जानायखौ खम मिनिथाव नोङो। गाखोनानै मारैबा माबादों खोमा जाबाय। जों थाबाय थाबा फिसा फिसामोन, दा आराम जाजोब्बाय नै। ओइनि आलुखौबो बुरजादों। ओइ ज' गायनाय नामा? ज' ज' गायनाय। हेल' गुड मर्निं। दिनै नै सानडे जालायबाय, ओमफ्राय अखा हादों, बोथोरा जि गुसु गुसु मारैबा। ओमफ्राय आङो नै थाब थाब गाजरबो होलाबायबाय, आलु सजना, ओमफ्राय मटरबो दङ, ओमफ्राय आरो बुट एसे दङ। मटरजों बे सजनाजों दाख्लै मादैमोनानो लाबोनाय आरोना, गावस्रा न'निनो। ओमफ्राय मैया आलु ओंख्रि दंखायो, आलुजों नाजों मैया साननिनो। ओमफ्राय बेयाव दा एसे जेबो जायाखै ओंख्रिया, दा गरम नङा नालाय खारै एसे होनानै माबानो नागिरदों आङो आलुजों नाजों आरोना। मोनायाव माने मैयाहाय ओंख्रिखौ जानाय जायासै आरोना, ओंखायनो थाबाय नालाय मोनायावहाय इस्रा जोंहा दा बे बिहाव दुइसिनमोना ओंखामखौ संदोंमोन नालाय मोनायाव ज' जादो होननानै, ओंखायनो दा थाब थाब संनो नागिरबाय आं, थाब थाब जाना थानोसै आरामनो। गुड मर्निं। नै दिनै मानडे जालायबाय, ओमफ्राय जोंना बिनानावा थांसिगोन, थांनो ओंखारबाय। ओमफ्राय जों सानैजों साहा लोंग्रोनो नागिरबाय। ओमफ्राय दा भिडिअखौबो बेखिनियावनो फोजोबनोसै। अखा हादों, एकदम गोजांलायदों। ओमफ्राय जायफोरा नायबाय बिसोरनिसिम thank you so much. Next video लोगो मोनसिगोन, बाय बाय।